सानस्रिनि उदां नोजोरजों बिरलांदो गांखं फुवारना गोजौ अख्रांसिम। बिरबाय हैथों उदां गोथार बाराव गां राफुनाय गोजोननि दाउ। सानजारां लामाजों दाख्लायलांबाय गोजा थैनि मासे दावहारु गराया। जिउ बिबार मोदोमफ्रु लामाजों खाम, सिफुं, जथा, सेरजा रिंखां खेराइनि मिलौहाबनाय देंखोजों रोजाबनि मेथाइ, गोसो गोरहोनाय हारिमु जांख्रिथायारि मेथाइ। नोंनि आंनि जिउआ मोनसेल', जोनोम आरो थैनायाबो मोनसेल'। नाजा बयबो मावफुंनो गोथार सिमां, मैला नांनानै थानाय बिखा सुस्राना लादो समनि मावनां हाबायाव। हारिनि अलखदाव बावसोम जिउखौ रोजासे थैनि गोहोजों नों दा नागार, आं दा नागार। गोजोन आरो खौसेथिनि लामायाव ओंखारबो बयबो, हारिनि गोबौ थुंग्रि खौसेथिनि गोदै देंखोजों बिरहोनि हारिनि जोंथि फिरफिला। समा जोंखौ थगायबाय गावनि आखुआव, समा जोंखौ सिरि गालांबाय गोहोनि लोरबांथियाव। आद्रा जानांदों नोंनि गोहोनि थरथिंगासे थैनि आंखालाव। अब्लाबो जों मेङाखै, दाबो समा नेनानै दङ। फै जों सुजुफिननि मिलौदो देंखोजों खौसेथिनि दोंसे मेथाइ। गोजोन्थों। दिनैनि बे गाव सुजुनाय खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लादों। खन्थाइनि मुं गारबोनाय सम। मोनाबिलि समनि स्रो स्रो बारनाय बारनि गुसु सुहाबनायजों हारसिं गोसो लाना जिंगा सिदों आं गारबोनाय बै समखौ। बन्थ' बननि रोसो रोसो जोंनाय अरखि बायदि दासिमबो दं गोसोआव गारबोनाय समफोरा फारि फारि। उन्दै समाव लोगोफोरजों खिखर गेलेनाय, दै बोरि थाखोमालायनाय आरो गोबां रोखोमनि गेलेनाय गेलेनानै रंजा खुसि समखौ गारबोबाय। आबैनि गान्दु सिङाव दोननाय फैसा खावना लावथिजों गामि गिदिं गिदिं आबैजों होसोजानाय, साथिनि हांगारखौ मेगन सिङाव गोसोम गोसोम फुनना, मैफ्राय फिथाइनि रोसिखौ गुस्थियाव गोजा फुननानै सानोमोन आं गावखौनो बयनिख्रुइबो समायनासिन महरनि रानि। जोनोमगिरि आइनि आसि थुयै थुयै लिरहोनाय फोरोंनाय, रोङाबा खर'आव थं थख्लायनाय। फरायसालि थांनाय समाव लामा लामा मालायनि बारि बागानाव थानाय नारें जुमब्राखौ खावना लोगोफोरजों राननानै जालांनाय। बैफोर गारबोनाय समफोरा दा रोमै रोमै गोजानाव थाबोबाय। थांफिननो लुबैयो गारबोनाय बै समखौ गोसोखांना, नाथाय दा बहाथो मोनबावनो? सम बारबाय, बैसो राबाय, थांफिननो गोसोब्लाबो सौहैलिया। गोजोन्थों। मेडाम, सार नोंथांमोन, लोगोसे बादायारि लोगो नोंथांमोन, आं दा गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जादों जुजिनाय आगान। जुजिनाय आगान। आगान होनाय मोनफ्रोमबो लामाया जेब्लाबो गोरलै नङा। सोरजिनो लानाय सिमांफोरनि सावगारिखौ जेब्लाबो बेरखांहोनो गोब्राब। थांनानै थानो लुबैयो आंबोदि, नाथाय थैनोखौ बयबो गियो। आंबो जुजिदों जिउ जोबनायनि उनहालागै समाजनि बायदिसिना फावथिनाखौ नायनो। दिनै आरो गाबोननि खाथायाव दं दोंफा दोंफा गोसो सानस्रिनि गोथां सावगारिखौ रेबनानै दोननाय। बार, अखा, सारन्थाइ बेफोरलाय जादों मिथिंगानिनो मोनफा मोनफा आखु आरो बेखौ जों गियोब्ला सुबुं सम्पदनि दावहायाव माबोरै देरहागोन? नोंनि आंनि देरहानाया सारा मुलुग आरो हारिखौ फोजाखांनायनि मोनसे जौसां। मिथिया बैसोर जाय सानफा थोलोयै एमनि सायाव उदाङै गोजोननाय लाबाय दं। फुंबिलि आरो सानजौफु मोनानि जेबो फाराग गैया, मानोना जायखिजाया समावनो जुजिनो हायो आरो संदाननो हायो। जिउखौ थांखियाव बावसोमनो गियोब्ला साननि सोरांजोंनो जों थगायजागोन। सान आरो हरनि फारागखौ नेवसियोब्ला आगाननि गासै बिथिङाव जाफुंसारनायनि सोरांखौ जों गावनो उनाव मोननो हायो। गोथार गोसोयै नाजाथाबनायनि गेजेरजों इसोरनि गुनखौबो लोगोसे जों मोनलाङो। मानोना फोथायनाय दं जेराव बेयावनो नाजाथाबनायनि गोदै गोदै फिथाइफोरा दं। गोजोन्थों। आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे खन्थाइयारि बादायलायनाय जथुम्माखौ सामलायनाय मासिगिरि, लोगोसे बिजिरगिरि सार आरो मेम, आंनि मुङा फरायना रैसुमै बर'। आं दा बादायारि। आंनि खन्थाइनि मुङा जादों खौसेथि। खौसेथियानो गोहो बोलो, खौसेथियावनो दं गोथार अनलायनाय, खौसेथियानो दावगानायनि राहा लामा। खौसेथि गैयाबोला आनि थानि गोदाव सोराव गुबुननि बान्दा, गुबुनजों सै सै होनजानाय। दिनै जाय हारिया खौसेथि, बिसोरनो बुहुमा गिनो रोङै। अख्रां गोमसार होदों दाद बिखा फोरदान फोरदान, ज' ज' हानजा हानजा आगान सुरदों फारफ्रोमथिंनि बिथिङाव मिनि बाला बाला। दिनै बिसोरनो दावगानाय सोरगिदिं जेरावबो जेथिंबो बेंखनना मन'ग्लांना लादों बिसोरनो रोंगौथि गोजौ अख्रां मोनहैनाय। मेहेर गोनां समायना सायनानि बिबार बारि, बेयाव गेवलांसारदों थफिनाय बिबार, बेगर सारफ्रावदों खौसेथिनि बोलोजों। आरोबाव हारिखौ गोजौआव दैखांबावनो नाजाथाबदों गुरै मिहि आखलजों, मान होलायना आरो बयबो अनलायना फिरफिला बिरहोदों खौसेथिनि। गोजोन्थों। आरो समाज जौगानाया लाबोयो खौसेथिया। जोंहा गोलाव लामा हान्थिलांनांगौ दं। जों बयबो खौसे जाना खामानि मावलांनांगोन। हारिया दाबोनो गोग्लैसोनाय, गुबुन हारिजों नाख्रेबजानाय, नासयजानाय, गादबजानाय। दाबोनो जोबस्राङाखै गावजों गाव हारिनि गेजेराव मुं सुलायनाय, नासयलायनाय, मुगैलायनाय। आरो दाबोनो जोबस्राङाखै हारि दानायनि मावनां खामानिया। आरो हारिनि गेजेराव दिनै गोबां राजखान्थियारि खैसाराव हारिया आन्दायनांदों। दिनैनि समाव जों खौसेयै खामानि मावनांगौनि गोनांथार सम। आरो मोनसे हारिया थांनानै थायो खौसेथियाव। मोनसे हारिया गोरोबलायनाय गैयाबा जोबस्रांलांगोन आरो खौसेथिबा थांना थागोन। खौसेथिया लाबोयो गोजोन, खौसेथिया लाबोयो जौगानाय, खौसेथिया लाबोयो मोनसे हारिनि सिनायथि। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। मुखुब मुखुब बेलारोम बुब्लिनि लांगोनायाव मोनाबिलिनि आबिरजों बेसेदि समायदों समायदों आरो साजायदों गामिनि सोमखोर मिथिंगा मोनाबिलिनि जारौ आबिरनि गाबजों। जारौ साननि रुबैयाव बयबो मुखुब, नारा नाथा जुजिलायनाय, नारा नाथा नाजालायनाय, रावबो रावखौबो सिनायलायै, जाफुंसारनांगौ समनिल' फिथाइ संनानै। बारदै सिख्लायाबो मिनिस्लु मिनिलाङो मोनाबिलिनि रुबैयाव जोंथि माथि अखा मोफ्लामनायजों आरो समायनासिन जाबावो सोमखोर मिथिंगा आरो मुखुबथिजों बयबो हाल एवलाङो। दा बेनिखायनो रावबो रावखौबो सिनायलाया। सोमखोर दुब्लियाव समायना गहेना गानहोनायनि अनगायै, आबिरनि फैसालियाव आरो आबिर गाहोनायनि अनगायै दा मुखुबथिया जोंनि सोमोन्दैखौ गावस्रा होलांदों। मोनाबिलि बुब्लिनि पाथसालि दामनायजों बयबो ओंखारलायोमोनब्लाबो दानिया ओंखारलिया। पाथसालि देंखोआ जोदोबलांबा आरो माब्लाबाबो खौसेयै ओंखारनाय नंलिया। खाम सिफुं सेरजा जथा दामै दामै खौसे मोनब्लाबो दानिया बयबो। गावबा गावनि हाबाफारियाव मुखुब आरो सानफा एफा गावनिखौ नागारनानै गुबुननियाव मुखुब। जेब्ला मोनाबिलि बुब्लियाव सिरियै आनज्रायलाङो, अब्लाबो गोमालांनाय बुब्लिखौ नागिरनानै फिन बयबो मुखुब आरो मुखुबथिजों बयबो गावस्रालायदों। गोजोन्थों, खुलुमबाय। जाबाय नै जौसाङाव दिपिका सरगियारि। खुलुमबाय सारमोननिसिम। बे समाव आं बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि बावहरनाय थाबाय। आंनि मुङा थरायना दिपिका सरगियारि। आंबो दिनैनि खन्थाइ बादायलायनायाव बाहागो लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों गोजोन नागिरनानै। बै बाबेनलांनाय समफोरा हरखाबै सिरि जाहाद मोनखांहोयो आंखौ। सोलेरनि बबेबा खनायाव खानानै थानाय थैसामा बांसिन सोमखेसिन महर लादों। फागुन दाननि बारहुंखाजों बबेबा खना फारसे सिमब्रेलांफायो गोसोफ्रा। नाथाय फागुन दाननि अखा हादैया फिसिनो हायाखै आंनि सोलेर। गोजोनखौ नागिरबायसै बबेथिं दं होनना। बहा बोरो माथो गोजोनखौ मोननो थाङा। गोसोआनो माथो दासिमबो थाजिम जाया। माखासे बिस गोनां सोदोबफोरखौथ' आं जेबो सानलामोन। हरखाबै थेवबोदि हुरा हुरा गोसोआव एमब्रायै जायगा लाफैयो मानोथाय? गोसोनि मोन्दांथिफोरजों सरजाबफानानै बांसिनै आंखौ खायसो खालामो। देबोर नांनाय जिउनि आगानाव हेब्रे माब्रै संसार लामायाव एखनब्ला सौथुदों, एखनब्ला गाद्लिनदों, थेवबो आं आवगायदों गोजोनखौ नागिरबायनानै, थांना थानायनि मोनसे मिजिं लानानै। गोजोन्थों। दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बादायारि आदा आबौमोन, आंनि मुङा अंसुमा गयारि। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय खौसे खौसे। नों बबे हानजायाव? आरोबाव दा बुंसै सिरि सिरिखा। बुंग्राखौ बुंनो हो, मावग्राखौ मावनो हो। सोदोमस्रिनि गांखंआव मिजिंनि गोथार गांजों बिरनो सोलोंदों। नागारदो, नागारदो गावजों गाव बोथिसे ओंखामनि दाङा बाजि। आरोबाव दा लाबोफिन हाथियार मोदोमलायनाय बुब्लि। खोमानांबावगोन नामा जों जोंनि गेदेमा सुबुं? हुगारनांबावगौआ मोदै बोहै होनाया थै। रे रे अखाया आइनि गोरबोनि मोदै, बोहैनाय दैसानि दैया बर' फिसानि गोलोमदै। खोमसि फोथायनाया सुबुंनि जोमै दाखाया दाउखा बिदै। गिलु बालु खैफोद साग्लोबनाय हाथासि मोखां। खौसे खौसे, नों बबे हानजायाव? गोजोन्थों, एसेनोसै। खन्थाइ फरायथिगोन होननानै बुंदों। लोगोसे बिथांमोनखौबो जों फरायनो होबावगोन। लोगोसे जायफोर बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव गावनि खन्थाइजों खन्थाइ फरायगोन होनना साननानै दङ, बिथांमोनखौ बेहाय फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। नोंखौसो सिमां नुदों। प्रि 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 अखा हादों आबै, बिफाङा बिबार लादों। अखा हादैनि गाङा थफा गोसो, नोंखौनो नागिरबायदों आगै, नोंखौनो गोसोखांदों। गय बिफांनि दैजे लुबैया दुरु लायै लायै दुलुबाय आदा दुलुबाय। नोंसोर स्कुलनि लावखार नङामोनब्ला जिंगाबो सिखायामोन आंलै आगै, जिंगाबो सिखायामोन। सिउ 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 बार बारदों आदा, अख्राङा जोमै लादों। बेसे गोजोन। साइकेल पांचार बादि जोंनि सरकारा बे बेराम केन्सार बायदि स्कुल भेन्सार। नाङाहाय नाङा जोंनो आदा बेबादि साख्रिखौ। सिदायै दायै इन्दि लुयै लुयै आरोबाव जोंनो संसारखौ लाखिदों जों। सिउ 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 बार बारदों आदा, अख्राङा जोमै जादों। बेसे गोजोन बेसे सुदेम, नोंखौसो गोसोखांदों आदा, नोंखौसो सिमां नुदों। साबदों साबदों साबदों। जंगार हाजोनिलाय दाउ मैना, दाउ मैना। जरा लायै लायै बासाबोबाय हनै, जोंहाबो जुलि जालायनायनि सम जाबाय। जोंनिलाय दाउ मैना आगै, दाउ मैना। जरा लायै लायै बासाबोबाय हनै, जोंहाबो जुलि।